सकारावथ' बिराद मोजाङानो नांदो जेनेबा आंनि लुगैनाय बायदि आं जेरै सानदोंमोन बेबायदि जाफुंदो जिखिनि मावनांगो जिखिनि जों मबाइलाव नुनानै बा जिखिनि साननानै दंमोन बेखिनि गासैबो खामानिखौ मावफुंनो हानायनि थाखाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरो जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना जोंनि गोसो जेरै लुबैनाय जेरै साननाय बेफोरबायदिनो मावफुंनानै खिथिबाय जों गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बहुद साबायखर बावबाय दा जोंहा बर' हारि हिसाबै बाथौ धोरोमानो गुदि बेखायनो बाथौ धोरोमखौ जोङो जेसेबां हायो जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा साबगा हामगा लाखिनो थाखाय आं गासैखौबो हानायसिम खावलायहरबाय खुलुमबाय आं थानेस्वर आं दोङो आंनि टिमनि सालिन बर्मान जमुद दोङो आरो बिदिनो टपे दा गिबियाव आंनि टिमखौ बरायग्रोगोन बिथां बिगोमा मोना बिगोमाया दोङो सेटिं बिगोमानि इन्ट्रडिउसखौ दा सम दसेनि उनाव जोङो होगोन दा गिबियाव बरायगोन आंनिनो एसिस्टेन्ट साइलेन बर्मनखौ साइलेन बर्मा गय जागासिनो बाजै बरायबाय सासे दङ आंनिनो एसिस्टेन्ट सोमुज्जल स्वर्गियारि स्वर्गियारि बेनो बाजिनिबो बर लाबाय जाहाथे जों मोजां मोजां आरो खामानि मावलांबाय थानो हायो ओमफ्राय आंनिनो सासे एसिस्टेन्ट दोङो बेबो जाबाय टपि स्वर्गियारि बेखौबो बाजिया बरायगोन गांसे आर'नाइदो बाजिनिफ्राय जाहाथे एसे बोर लायो जोंना टपियाबो बोर लादो जाहाथे जोङो इसोरनि अननायाव बेनिख्रुइ जाहाथे मोजां मोजां खामानि मावलांनो हायो जोंनि बाथौ धोरोमनि थाखाय आरो बर' कालचारनि थाखाय फैदो आंखौ बुंगोन आदा बाजिनिफ्राय एसे बोर लानि जाहाथे जोंनि बर' हारिनि कालचार आरो बाथौनि थाखाय मोजां मोजां आरोबाव खामानि मावलांबाय थानो हायो दा फै जों बयबो न'खरा जोंखौ बरायबाय जों बयबो बरायजाबाय जों दा बिथांमोननि बाथौखौ जों मोनसे मिजिंदोंमोन जे जों नाजादोंमोन टिमजों जों ज' जानानै जाहाथे जोंनि बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ थानसालिफोरखौ जाहाथे जों समायना रमायना खालामनो हायो जोंखौ मोनसे केम्पेनिं हिसाबै लादोंमोन दा बेबायदि जों गोबां जायगायाव बेबायदि मावबाय दा आदायाबो नुनानै मबाइलाव इउटुब फेसबुक नुनानै जोंखौ इनभाइट खालामबाय दा बिसानि जोङो बाथौ थानसालिखौ समायना रमायना खालामबाय दा फैयो जों दा आदानिफ्राय जों एसे मिथिनोसै साजायफैबाय बेयाव बिथांमोननि न'खराव बे साजायनायखौ बिथांमोना माबोरै नांखो बा जेबो खोन्थागोन गिबियाव जाहाथे बिथांनि सिनायथिखौ होग्रोया दे खुलुमबाय आंनि मुङा बाब्रम बर' गामिया कादंगा पस्ट अफिस सेसापानि जिल्लाया तामुलपुर खाथियावनो टाउन बायदि जेनेबा कुमारिकाटा फैबा ओरै थाब मोनफैयो सेसापानिथि फैबा बेयाव लोखि फुजाबो जायो लोखि फुजाया बर' बाजाराव जायो जोंनिया बहुद गिदिर जायो गासिबो निस्सय मिथिखायो लोखि फुजाखौ लोखि फुजा गोबां खेलाबो नुनो मोनदों जोङो खेला दुला जायो नानि खेलायानो जा दावदैनि खेलायानो जा बाथौ थानसालिखौ दा जे जोङो बेयाव फैनानै बरियानो साजायफैबाय नोंथांमोना दा माबोरै नांखो बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों नोंथांमोना जोंनि गोसो जेरै लुबैनाय जेरै साननाय बेफोरबायदिनो मावफुंनानै खिथिबाय जों गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बहुद साबायखर बावबाय दा जोंहा बर' हारि हिसाबै बाथौ धोरोमानो गुदि बेखायनो बाथौ धोरोमखौ जोङो जेसेबां हायो जोंनि बाथौ धोरोमारिफ्रा साबगा हामगा लाखिनो थाखाय आं गासैखौबो हानायसिम खावलायहरबाय जाहाथे बिथांमोनखौबो मोजाङै मोजां बिदिनो मावलांबाय थाथो गोजौआव गोजौ मावलांनो मोनबाय थाथो बेखिनिखौनो आफा इसोर बोराइ बाथौनिसिम आं आर'ज गाबनानै बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन साबायखर बावफिननाय थाबाय गोजोनथोनिफ्राय बाजै दोङो बाजैया जाबाय जोंखौ दिनै नै खेबसेयाव बरिया जोंनो मोनसे एडभाइस होदो सानै खुन्दैया बरिया गोजा आरो जे गोमो मा होनो ब्लु कालार दोङो निला कालार बेदो बांसिन बेरखांनाय होनदों बे साजिदो बेखौ बाजैया बरियादो जों बाजैनिफ्राय बेखौ एक्सट्रा मोनसे जों एबार सोलोंनो हादों आरो लोगोसे बाजैया नागिरनाय बायदि इयाव मोनसे दाउबो आखिनाय जादों सखा दाउ दा बाजैया बेखौ जि नागिरदों जों आखिबाय बे आखिनायखौ दा बाजैया माबोरै नांदों सखा दाउखौथ' बिराद मोजाङानो नांदो जेनेबा आंनि लुगैनाय बायदि आं जेरै सानदोंमोन बेबायदि जाफुंदो
जिखिनि मावनांगौ जिखिनि जों मबाइलाव नुनानै बा जिखिनि साननानै दंमोन बेखिनि गासैबो खामानिखौ मावफुंनो हानायनि थाखाय गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरो नोंसोरनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय जाहाथे जोंनि लुगैनाय बायदि सोब खामानिखौ मोजां कमप्लिट मावनानै होनायनि थाखाय बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आं लोगोफोर जों बिथांमोननि उनाव बरियान समायना खालामबाय जुदि नोंथांमोनाबो बेबायदि खालामनो गोसोबा जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन जों बेबायदि नोंथांमोन थांनानै बेबायदि जों साजाय जोंनि कालचार हारिमुफोरखौ जोङो दिन्थिलांगोन बयबो गोजोन्थों गोजोन्थों लोगो खुलुमबाय